खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव मोनसे गिख्रंथाव रादाब। सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोन। आथिखालाव बोथोर सोलायनायजों लोगोसे सुबुंनि देहायाबो सोलायनो हमदों। गोलोम बोथोर जोबनायनि उनाव गोजां बोथोर फैबाय। गोजां बोथोर सौफैनाय लोगो लोगो गोबां सुबुंफोरा गगा मोननाय, गुजुनाय, लोमजानाय, खर' सानायजों बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानो हमदों। खायसे सुबुंफोरा गोब्राब गगा मोननाय, गुजुनाय, लोमजानाय थासारिजों जुजिनो गोनां जादों। जर'खायै बांसिन सुबुंफोरा आथिखालाव गगा मोननाय, गुजुनाय थासारिजों भुगिनांदों। बेबायदि थासारियाव कफ सिरापखौ जों बांसिनै बाहायो। नाथाय सांग्रां जा, कफ सिराप बाहायनायनि सिगां नोंथाङा सांग्रां जानाया गाहाम। मानोना बिस गोनां कफ सिराप लोंनानै सा 12 खुदियाफोरनि जिउ खहा। नंगौ, कफ सिराप लोंनानै जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। मध्य प्रदेशआव सा 9 आरो राजस्थानाव सा 3 खुदियाफोरा कफ सिराप लोंनानै जिउ गोमादों होननानै मिथिनो मोन्दों। राजस्थाननि गिबि मन्थ्रि भजनलाल शर्माया बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो आरो नांगौ बायदियै राहा लानो बिथोन होदों। बेनि उनाव बे जाथायखौ बिथा खालामनानै सरकारा केसन्स फार्माजों दिहुनजानाय गासै मोन 19 मुलिफोरखौ बेन खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला ड्राग्स कन्ट्रलार राजा राम शर्माखौबो सासपेन्ड खालामनाय जाबाय। गुबुन फारसेथिं बे जाथायजों सोमोन्दो दं होननानै सन्देह खालामजानाय फार्मासिउटिकेल कम्पानिनि आरो देहा फाहामगिरिफोरखौ जेबो गोरोन्थि गैया होननानै उदां खालामदों। मख'नो गोनांदि दासिम राजस्थानाव कफ सिराप लोंनायनि उनाव सा 3 खुदियाफोरा जिउ गोमादों आरो सा 35 खुदियाफोरा गोब्राब थासारिजों भुगिनांगासिनो दं। बेनिखायनो नोंथांजों लोगोसे नखरनि सोरबा सोद्रोमाया गगा मोननाय, गुजुनाय थासारिजों भुगिनांदोंब्ला सांग्रां जानाया जोबोद गोनां।